Hello guys, नै आंनि पाउलस ब्लग यूट्यूब चैनलाव बरायहरनाय थालायबाय। बलेर'आ जोंना बेनो ओंखारदों नै ओरैनो अग्निगराव दै देरदोंनो ब्रह्मपुत्रआ दान्दिसे नायनो फैदों आरोना। नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि ओरैबायदि देरदों आरो नायलांदो तेजपुर अग्निगर। जोबोद गिदिर जादों माथो। देरदों माथो। तामाम देरदोंलै। चाइनानिफ्राय फैनाय दाउखौलाय फासोलायसो माथो दैयानो। बेयाव गिदिंग्रा दैमोन ना? अन्थाइखौनो मावलायनाय मोनदोंलै गसंना जलदब गोलैलांजानो गिनांगौ। दुगैनो नामा? दुगैनालाय एसे दुगैनोबा। गारिया नै रास्तायाव फैनोसैलाय दायो एवबाय। नै आयदाव गाखोफिनलायबाय नै थांनोसैलाय जों मोनसे जायगायाव। नायलांबाय थादो लोगोफोर। तमाम देरदों। जेरावबो देरदों। अन्थाइखौ गावोसोना रुप रुपनो। डेन्जार मडेल आरो बेखौ गावफोरसिनो आरो बियो। पिस्तल बादि खोदोब खोदोब होनलायदों माथो। बियो तेजपुराव नै ट्रेनिं होदों नै ट्रेनिं होदों खोमा। ट्रेनिं होदों बेयाव कामान्ड'फोर फुराना रेल स्टेसनाव। ट्रेन खर'आनो गोदोनिया खैला। नैबे ना ट्रेन खर' आरो माबाजों खारग्रा आरो खैलाजों खारग्रा ट्रेन। आरो नै ओरै दैबानाया नै दैबाना बियो दैबानाजों लोमनाया जिं जिं थानांबाय आरो बिसोर ने। बोरै थानो हायोब्रा दै जिं जिंला। नावा जाहाजा बोरायलायबाय। लोगोफोर जोङो दायो थांफिनगासिनो दं न' फारसे। नायलांदो मा जायगा बे तेजपुरनि? सानमारिथ' नङा बेयो। सानमारिया बारबोबाय। नायलाय सानबर्डआव नाय। Sandra ha? Belti nama. Hawur berapa kosong margo mulai jam berat traffic jam na. Danger गारि खारो। Waktu beriya जायगाजों लाबोदों आं नुयो। Halo लोगोफोर नैबे मा नायदो बाहुबालि दाबायाव तेजपुरनिफ्राय फैनानै गरम दै गांबाय। नायना लादो नै बेयो बाहुबालि ना नै बाहुबालि दाबायाव गथ'फोरा इसोर नै लोगोफोरा आं गादै डेन्जारखा बिसोरो जादों आरो नै जानो नागिरदों जानोसै जोंना मालिका नै दखान मालिका बेनो। दादा बाहुबालि मालिक ना apa nih? Bahu Bali Malik nih dia. Sisnya dari rasa pernah, belum sih?